खुलुमबाय नोंथांमोनखौ भॉइस ऑफ बोडोलैंड चैनलाव बयखौबो बरायबाय। दिनैनि मोनथिनो गोनां खौरांफोरा जाबाय खाम्फा बरगयारिया UPPL निफ्राय ओंखारखांनायनि उनाव UPPL आव आरोबाव सानैसो सियाल बोरायफोर दंबावो। बिसोरखौ BTC नि MCLA राकेश ब्रह्म बिथाङा जोनानै UPPL निफ्राय गारहरगोन। बे बाथ्राखौ राकेश ब्रह्म बिथाङा खाम्फा बरगयारि बिथाङा UPPL नागारना BPF आव हाबनायनि उनाव बुंनायखौ नुनो मोनदों। बिथाङा फोरमायनाय बादिब्ला आरोबाव सानैसो सियाल बोरायफोर एबा दैदेनगिरिफोरा UPPL निफ्राय ओंखारबावगोनखौ बिथाङा फोरमायो। लोगोसे राकेश ब्रह्म बिथांखौ बे जोनोमाव BPF आव मालाबाबो लांनो हानाय नङा, नाथाय उल्था BPF खौ राकेश ब्रह्म बिथाङा हारसिङैनो UPPL आव लाबोजोबगोन होनना राकेश ब्रह्म बिथाङा फोरमायो। लोगोसे रायजो सभायाव UPPL निफ्राय MP नांथारगौ, बेनि सायाव BJP आरो कंग्रेसजों सावरायदों होनना बिथाङा फोरमायो। मख'जाथावदि थांनाय BTC बिसायख'थियाव BPF दोलोआ गोबां जौखोन्दोनि मुस्लिम भट मोननानै BPF आ गोख्रों देरहासार जादोंमोन। बेबादिनो UPPL दोलोआबो मुस्लिम भट मोननो थाखाय गोख्रों खामानि मावनायखौ नुनो मोनगासिनो। बेनि लेखायै मैया राकेश ब्रह्म बिथाङाबो गसाइगावआव मुसलमानफोरनि न' हाबनानै खौरां लानायखौ नुनो मोनदों। हाग्रामा महिलारी बिथाङा थांनाय BTC बिसायख'थिनि सिगां मुस्लिमफोरनो आरो आदिबासिफोरनो हानि पाट्टा होगोन होनना बुंदोंमोन, नाथाय दासिमबो होआखै। मुस्लिम आरो आदिबासिफोरखौ हाग्रामा महिलारी बिथाङा थगायबाय होनना राकेश ब्रह्म बिथाङा अजद होयो। लोगोसे हाग्रामा महिलारी बिथांनि थगायसुला BPF दोलोखौ बुखुनानै ब्रह्मपुत्र आरो संकस दैयाव गारहरनांगौ आरो BTC खौ 2 मासनि उनाव सिफायफिननानै गोदानै दाफिननांगौ होनना राकेश ब्रह्म बिथाङा बुङो। बिथाङा फोरमायनाय बादिब्ला UPPL दोलोआ मुसलमानफोरनि भटखौ जोबोद आसा खालामदों आरो मुसलमानफोरा UPPL नो भट होगोन मानोना मुसलमानफोरखौ BPF आ गोबां थगायबाय होनना बिथाङा फोरमायो। जुदि मुसलमानफोरा UPPL नो 2 लाखल' भट होयो अब्ला हाग्रामा महिलारी बिथांनि BPF दोलोआ मोनसेबो सिट देरहानो हानाय नङा होनना राकेश ब्रह्म बिथाङा बुङो। हाग्रामा महिलारी बिथाङा प्रमद बर' बिथांखौ रायजो सभायाव थांनायनि सायाव माखासे बाथ्राफोर बुंनायखौ नुनो मोनदों। प्रमद बर' बिथाङा थारैनो रायजो सभायाव थांगोन होनना हाग्रामा महिलारी बिथाङा बुङो। जुदि प्रमद बर' बिथाङा गावनि दोलोखौ गोसो होनानै दैदेननो सानदोंमोनब्ला रायजो सभानि MP नि मासिखौ गुबुननो होगौमोन, नाथाय प्रमद बर' बिथाङा गावनिल' सानो होनना हाग्रामा महिलारी बिथाङा बुङो। लोगोसे CSB नि मेम्बारफोरखौ बर'नि अनगायैबो गासै जाति जनगोष्ठी हिन्दी भाषीफोर, आसामिसफोर, बेंगालि, गरखा, राजबंशी गासै 11 जन मेम्बारफोर गोदानै होनाय जादों होनना हाग्रामा महिलारी बिथाङा बुङो। लोगोसे BTC आव भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथाङा फैनो थांगासिनो दं। बेनि सायाव हाग्रामा महिलारी बिथाङा फोरमायोदि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथाङा जाय जायगायाव थाङो माबा नङा माबा मोनसे होलांखायो। बेनिखायनो जोंनि BTC आवबो गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथाङा माबा मोनसे गिदिर मुलाम्फा BTC नि रायजो राजाफोरनो होलांगोनखौ आसा खालामदों होनना हाग्रामा महिलारी बिथाङा बुङो। थांनाय BTC बिसायख'थियाव UPPL आ जेननायनि उनाव दासिमबो UPPL दोलोआ NDA एलायन्सनिफ्राय ओंखाराखै। लोगोसे BPF दोलोआबो NDA एलायन्सनिफ्राय जानानै फैबाय थानाय बिधानसभा बिसायख'थियाव बिजाथि गेलेगोन। नाथाय BPF आरो UPPL गंनैबो NDA एलायन्सनि दोलो जानायलाय गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा UPPL आरो BPF गंनैबो दोलोआ जाहाथे मिला-मिसि खालामनानै बिसायख'थि गेलेयो, बेनि थाखाय गिबि मन्त्रि बिथाङा खावलायो। बर' राजखान्थियाव आं हाबनानै जेबो खालामनो हाया, बेनि सायाव प्रमद बर' आरो हाग्रामा महिलारी बिथांमोना जयै सावरायनांगौ होनना गिबि मन्त्रि बिथाङा खावलायो। खाम्फा बरगयारि बिथाङा UPPL नागारखांनायनि उनाव आरोबाव गुबुन गुबुन UPPL नि गोजौ थाखोनि दैदेनगिरिफोरा UPPL नागारनायनि खौरां ओंखारनायनि उनाव UPPL दोलोआ थारैनो जोबस्रांमारगोन नामा, बेनि सायाव MP जयन्त बसुमतारी बिथाङा माखासे गोख्रों बाथ्राफोर बुंनायखौ नुनो मोनदों। बिथाङा फोरमायनाय बादिब्ला UPPL निफ्राय दिल्लीयाव 3 MP फोर थागोन, लक सभायाव 1, रायजो सभायाव 1, आरोबाव रायजो सभायाव 1बाव MP मोननो थांगासिनो दं। अब्ला UPPL दोलोआ बोरै जोबस्रांनो होनना बिथाङा सोंथि खालामो। थांनाय 15 बोसोर BPF आ सोरखार सालायनायनि उनाव UPPL आ 5 बोसोर गोजोन सान्थियै सोरखार सालायदोंमोन, नाथाय गोदानै थांनाय 5 दानाव BTC आव गोबां हिंसा दाङाबाजि जानानै थांबाय। बेखायनो फैबाय थानाय बिधानसभा बिसायख'थियाव UPPL आ मोन 15 मासियाव बिसायख'थि गेलेगोन। बेनि गेजेराव खावसेनिबो बांसिन सिट मोनगोन होनना MP जयन्त बसुमतारी बिथाङा बुङो। BPF दोलोआ मोनसे थगायसुलाफोरनि पार्टी, बे बाथ्राखौ बुंदों UPPL नि लाइमोन दैदेनगिरि रांगुल बर' बिथाङा।
दासान्दि आसाम बिधान सभा बिसायख'थि सफैनायनि थाखाय एनडिपिनि गायसनगिरि रन्जन दैमारी बिथांखौ बख'गोन होनना बिपिएफ दोलोआ नंखाय केम्पिं खालामगासिनो दं होनना इउपिपिएलनि लाइमोन दैदेनगिरि रांगुल बर' बिथाङा अजद होयो। लोगोसे इलेक्शन केम्पेइनाव बर' रायजो राजाफ्रा हाग्रामा महिलारी बिथांखौ नोंथाङा मानो जौगानाय मोनद' हारिनो एसटि होनांगौ होनना एनअसि होनाय बेनि सायाव रायजो राजाफ्रा हाग्रामा महिलारी बिथांखौ सोंथि खालामनांगौ होनना रांगुल बर' बिथाङा बुङो। बेनि अनगायैबो हाग्रामा महिलारी बिथाङा गावनि बिसि सेवलि ब्रह्म महिलारीखौ मानो एमएलए खालामनो नागिरदों होनना बिथाङा सोंथि खालामो। सेवलि ब्रह्म बिथाङा बड'लेण्ड सोमावसारनायाव जेबो कन्ट्रिबिउसन गैयामोन होनना बिथाङा बुङो। लोगोसे हाग्रामा महिलारी बिथाङा बिपिएफ सोरखारा होनाय मोन 5 गेरेन्टिनि लाइमोनफोरनि 2 लाख रांखौ जायफोर जेनुइन बिथांमोना मोननांगौमोन बिथांमोना नाथाय 2 लाख रांखौ मोनाखै। नाथाय बिपिएफनि सुबुंफोराल' बिपिएफनि बाय बाहागि बिथांमोनाल' बोरायानो जा बुरैयानो जा गासैबो लाइमोनफोरानो 2 लाख रांखौ मोन्दों आरो नखरसेयावनो 2-3 बिपिएफनि नखरनिफोरा 2 लाख रांखौ मोन्दों आरो बिपिएफनि मोन 5 गेरेन्टिया सुपार फ्लप जादों होनना रांगुल बर' बिथाङा बुङो। मिडिल इस्टआव इरान आरो इजराइलनि गेजेराव सोलिबाय थानाय दावहानि थाखाय दासान्दि थासारिया जोबोद गाज्रि। इराना हारसिङैनो इजराइलनि अनगायैबो मिडिल इस्टनि गोबां हादोरफोर जेरै साउदी आरबिया, कुवेत, काटार आरो इउएइखौ मिसाइलजों गाग्लोबनाया सोलिगासिनो। बेनि गेजेरावनो इउएइ हादोराव थानाय दुबाइखौबो इराना मिसाइलजों गाग्लोबहरदों। बेनिखायनो दुबाइजों लोगोसे मिडिल इस्टनि गासै हादोरावनो अख्रां लामाखौ बन्द खालामना दोननाय जादों, जायनि थाखाय गोबां भारतारिफोरा दुबाइयाव खामानि मावनो, फालांगि आरो साख्रि मावनो थाग्राफोरा न'फारसे फैफिननो हायाखै। बेनि अनगायैबो आसामनिबो गोबां सुबुंफोरा दुबाइयाव खामानि मावनो थाहैनायफोर दं। बेनिखायनो दुबाइयाव नांथाना थानाय आसामनि सुबुंफोरनि थाखाय इन्डियान पिपल्स फराम एबा आईपीएफ आफादा मोनसे हेल्पलाइन नाम्बार फोसावदों। नाम्बारा जाबाय 971555138679। बे नाम्बारजों दुबाइयाव नांथाना थानाय आसामनि थागिबि बिथांमोना दुबाइयाव थाग्रा आसामनि खौरांगिरि गीतिका दत्तजों मददनि थाखाय जगाजग खालामनो हागोन। बेनि अनगायैबो इन्डियान पिपल्स फराम आफादा भारतनि गुबुन गुबुन रायजोफोरनि मददनि थाखाय हेल्पलाइन नाम्बारफोर फोसावना होदों। मिनिस्ट्रि अफ रेलवे बिफाना नर्थ इस्ट फ्रन्टियार रेलवेनि सिङाव आसामाव गासै गं 52टा गोदान स्टपेज एबा थाबथानायनि थाखाय गनायथि होनाय जादों। बे थिरांथाखौ आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांनि खावलायनायनि उनाव लानाय जायो, जेराव राजधानी एक्सप्रेस, वन्दे भारत, हमसाफार आरो तेजास बायदि ट्रेनफोराबो दं। गासै आसामावनो हान्थामेला फोनांजाब राहाखौ गोख्रों खालामनो थाखाय गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांनि खावलायनायाव थांनाय 2 मार्च खालि रेलवे बिफाना नायबिजिरनायनि गेजेरजों बेफोर प्रिमियाम स्पेसियेल ट्रेनफोरनि थाखाय आसामाव गोदान गं 52टा स्टपेज खालामनो थाखाय खावलायनाय जायो। मख'नो गोनां बाथ्राया जाबाय, जुदि बे गनायथिया लागु जायो अब्ला जोंनि बिटिसिआवबो भारतनि गोदान स्पेसियेल ट्रेन वन्दे भारतआबो बिटिसिनि ट्रेन स्टेशन जेरै क'क्राझार स्टेशनफोराव थाबथानो हागौ। दुखुनांथाव बाथ्राया जाबाय, दासान्दि बिटिसिआव वन्दे भारत ट्रेननि स्टपेज गैया। एप्रिल दानाव जानो गोनां आसाम बिधान सभा बिसायख'थिनि थाखाय बिजेपि दोलोआ फिन खनसेबाव आसामाव सोरखार दाफिननो थाखाय सानफा एफा दोलोखौ गोख्रोंनिफ्राय गोख्रों खालामनो नाजागासिनो दं। थिग बेबायदिनो मैया गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा गुवाहाटीनि दोलोनि हेडक्वार्टाराव सावरायलायनाय जथुमा जानानै थाङो। बे सावरायलायनायाव गिबि मन्थ्रि बिथाङा फैबाय थानाय बिसायख'थिखौ लानानै बिसायख'थियाव 126टा मासिनि गेजेराव 103टा मासियाव बिजेपि दोलोआ बिजाथि होनाय जासिगोन होनना रोखा खालामनो हायो। बे सावरायलायनाय जथुमाया कंग्रेस दोलोआ एसेम्बलि इलेक्शननि थाखाय फोसावनाय सा 42 जन बिजाथिनि गिबि लिस्ट फोसावखांनायनि उनाव सावरायलायनाय जथुमाखौ लानाय जायो। गिबि मन्थ्रि बिथाङा कंग्रेसखौ गाग्लोबना बुङोदि कंग्रेसनि बिजाथिफोरा गासैबो नेता दैदेनगिरिफोरनि फिसाला फिसाजोफोराल'सो मोनदों होनना कंग्रेसखौ सोंखारियो। नाथाय बिजेपि दोलोआ साधारन सुबुंफोरनो टिकेट होनाय जागोन होनना बिथाङा फोरमायो। गिबि मन्थ्रि बिथाङा गौरव गगৈनि हेंथा जरहाट बिधान सभा मासियाव सासे साधारन बिजाथिखौ गौरव गगৈनि हेंथा फसंगोन होनना फोसावो। लोगोसे गिबि मन्थ्रि बिथाङा अखिल गगৈ बिथांखौबो गाग्लोबनानै बुङोदि अखिल गगैआ शिबसागराव देरहानो थाखाय सारेन्डार खालामनो गोनां जागोन आरो कंग्रेस आरो राइजर दलनि गेजेराव एलायन्सआ 99% रोखा होनना गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुङो।
आसाम बिधानसभा बिसायख'थिनि खालारा सानफा एफा खाथिनिफ्राय खाथि सौफैगासिनो। थिग बेबादिनो आसामाव गौरब गगैजों दैदेनजानाय कंग्रेस दोलोआ दोलोखौ गोख्रों खालामनो थाखाय सानफा एफा नाजाबाय थानायखौ नुनो मोन्दों। बे बिधानसभा बिसायख'थिखौ लानानै कंग्रेस दोलोनिफ्राय गं 42टा बिधानसभा सिटनि बिजाथिफोरनि लिस्टखौ फोसावनानै होनाय जाबाय। गासै 126टा सिटनि गेजेराव गिबि लिस्टआव सा 42 जन बिजाथिफोरनि मुंखौ थि खालामनाय जाबाय। बे सा 42नि गेजेरावनो कंग्रेस दोलोनि गोख्रों दैदेनगिरि गौरब गगै बिथाङा जरहाट बिधानसभा मासिनिफ्राय बिसायख'थि गेलेगोन। कंग्रेस दोलोआ फोरमायनाय बायदिब्ला अखिल गगैजों दैदेनजानाय रायजर दलआ कंग्रेसजों एलायन्स जागोन ना जाया बेनि सायाव दासिम थि जाथ'वाखै। रायजर दलजों एलायन्सनि सायाव सावरायनाया सोलिगासिनो होनना कंग्रेस दोलोआ फोरमायो। नाथाय बेनि अनगायै आसाम जातीय परिषद एबा AJPआ फैबाय थानाय आसाम बिधानसभा बिसायख'थियाव कंग्रेस दोलोजों एलायन्स जागोना रोखा जाबाय। मख'जाथावदि कंग्रेस दोलोआ गिबि बिसायख'थिनि फारिलाइनि गेजेरजों बिसायख'थिनि गिबि सोलोखौ बाहायजेनबाय। बेनि फिननाय महरै BJP दोलोआ मा राहा लायो बेखौ समावसो फोरमायसिगोन।